खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मसलपुराव मन्त्रि इउजि ब्रह्मआ मुलाम्फा मोनगिरिफोरनो रेशन कार्ड रानदों। दिल्लीयाव गोबां खुवा खुनायनि जाहोनाव गं 30 बिरखंआ थि समाव सिबिथाय होनो हायाखै आरो गं 14 केन्सेल जादों। फैगौ 24 घन्टायाव आसामनि माखासे जिल्लाफोराव गोबां अखा आरो सारन्थाइ गोग्लैनो हागौ। गुवाहाटी बिरखं गाथोनाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बरायदों। बारापेटानि आमगुरि आरो बरि खामाराव 30 आरो 50 फुट गोजौ बेलांगुर खुंनानै मागो फोरबो खुंदों। मिजोरामाव गोबां बिबांनि बार्मी सिगारेट जब्द खालामदों। मेघालयजों नांजाबनाय आसामनि मोन 7 जिल्लायाव बांग्रिं। बराक सेरफांनि सिलचराव सासे मावबादिखौ एसटिएफआ हमदों। आइपिएस अफिसार आनन्द मिश्रनि रेजिगनेशन लेटारआ दाबो गनायजायाखै। दिन्दांनानै थानाय आसाम आरो मिजोरामनि सिमानि जेंनाखौ सुस्रांनो मिजोरामा बाउन्डारि कमिटि दादों। माउन्टेन मुभार्स एनजिअ'आ निखावरि सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मसलपुराव दिनै हादरनि खाद्य सुरक्षा आयेन बायदियै रेशन कार्ड गैजायै गोरिब नखरनि सुबुंफोरनो रेशन कार्ड राननानै होनायखौ नुनो मोनो। हादरनि गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे बाक्सा जिल्लानि मसलपुरावबो रेशन कार्ड राननाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। 42 नं बाक्सा विधानसभा बियाबनि सा 8956 मुलाम्फायारिफोरनो गोदान रेशन कार्ड राननानै होनायखौ नुनो मोनो। बे राननाय फालिथायनि थाखाय बाक्सा जिल्लानि मसलपुराव मोनसे सावराय मेल खुंनाय जादोंमोन। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुङो दि गोरिब सुबुंफोरनि जौगाथायनि थाखाय मिरु सरकारा लानाय बे हाबाफारिया गोरिब सुबुंफोरनि थाखाय गोबां मदद होगोन। बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लानानै जाय मुलाम्फा मोनगिरि सुबुंफोरा रेशन कार्ड मोनदों बिथांमोना सरकारनि उजाला मावथांखिनि गेजेरजों खम बेसेनाव गेस आरो भारत सरकारनि आयुष्मान कार्ड मोननायनि खाबुफोरखौबो मोननाय जागोन होननानै फोरमायनायखौ नुनो मोनो। दासान्दि दिल्लीनि आबहावाया गोबां गुबुंले जानानै दङ। मंगलबारखालि गोबां खुवा खुनायनि जाहोनाव गं 30 बिरखंफोरा थि समाव सिबिथाय होनो हायाखै। थिखानाय सम बायदियै टेक अफ आरो लेन्डिं खालामनो हायाखै। लोगोसेनो गासै गं 14 बिरखंखौ केन्सेल खालामनांदों। जाहोनाव गोबां हान्थियारिफोरा जोबोद हालाय-हाफाय जानांनायजों खस्थ'बो मोननांदों। मख'नो गोनांदि दिल्लीनि आबहावाया फैगौ सानब्रैनि उनावसो एसे गाहामाव फैफिननो हागौ होननानै बोथोर बिगियाना इंगित होदों। आथिखालाव दिल्लीयाव रेल सिबिथायफोराबो थि समाव थांनो एबा फैनो हायैयाव जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैदों। आसामनि माखासे जिल्लाफोराव फैगौ 24 घन्टायाव गोबां अखा आरो सारन्थाइ गोग्लैनो हागौ होननानै बोथोर बिगियाना इंगित होदों। बोथोर बिगियाननि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां अखा हानायनि जाहोनाव गोजांनायाबो बांनो हागौ। साननैनि हाबाफारिजों हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ आसाम आरो मेघालयआव दावबायफैनाय बुब्लियाव समबारखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी बिरखं गाथोनाव बरायदों। मख'नो गोनांदि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ कार्बि आंलंआव लाइमोनफोरनि सनाथि फोरबो खुंनायनि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। लोगोसेनो मंगलबारखालि मेघालयनि तुरायाव पीए चांमा स्टेडियामाव जानाय मेघालया गेम्सखौ बेखेवफैदों हादरगिरिया। बाक्सानि बारापेटायाव गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बायदिनो गिबि मागोनि सानाव फ्राय 30 फुट गोजौ बेलागुर सावो। मागो दाननि गिबि सानाव आसामनि गुबुन गुबुन जायगाजों लोगोसे बाक्सानि कारिजा बिजनीयावबो बेलागुर सावनाय फोरबो खुंफुङो। कारिजा बिजनीनि बारापेटा आमगुरि गामिनि नरसिंह नामखरनि सिथ्लायाव लाइमोन सेंग्राफोरा लुफुंनानै दिहुननाय फ्राय 30 फुट गोजौ बेलागुर। दिनै समाजारि नेमखान्थिजों गामिनि बैसोगोरा रायजोनि हेफाजाबजों गिदिर महरनि बेलागुरखौ सावनाय जायो। बेनि उनावनो आइजोफोरा नाम खननानै बैसोरनि थाखाय गोजोननि बोर बियो। लाइमोनफोरनि बे थांखिखौ बाख्नायो गामिनि रायजोफोरा।
बेराफारसेथिं बारापेटा बरि खामारावबो फ्राय 50 फुट गोजौ गिदिर बेलागुराव अर होनानै मागो फोरबो खुंफुंदों। बाक्सानि बारापेटा बरि खामाराव गाजा गोमजायै 4थि बोसोरारि मागो फोरबो खुंफुंदों। फ्राय 50 फुट गोजौ गिदिर बेलागुराव नेमखान्थि बायदियै अर सावनानै मागो फोरबो खुंफुंदों गामियारिफोरा। मिजोरामनि साम्फाइ जिल्लायाव आसाम राइफल्सआ गोबां बिबांनि बार्मि सिगारेट जब्द खालामनो हादों। 50.70 लाख रां बेसेननि गासै 39 पेटि बार्मि सिगारेट जब्द खालामनो हादों मोनसे अपारेशननि जोहै। बे अपारेशनाव मिजोरामनि कास्टम बिफानाबो थाफादोंमोन। नोजोर होनो गोनांदि दासान्दि मिजोरामनि सिमाजों म्यानमारनिफ्राय फेग्रा मुवा एबा ड्राग्सनि गोबां स्मागलिं सोलिगासिनो दङ। मेघालयजों नांजाबनाय आसामनि गासै मोन 7 जिल्लायाव बांग्रिं मावदों। गेजेर आसामनि नगाव, मरिगाव, हजाइ, सोनाब कार्बि आलं, डिमा हासाव, काछार आरो करिमगन्ज जिल्लायाव समबारनि मोनायाव 3.6 रिक्टार स्केलनि गोहोजों बांग्रिं मावलांदों। अदेबानि रावनिबो जेबो खहा जायाखै होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि आसामनि दाब दाब जिल्ला एबा जायगाफोराव आथिखालाव बेबायदिनो फिसा फिसा बांग्रिं मावनाया सोलिबाय थादों। उननि समफ्राव माबायदि एबा बेसेबां गोहोनि बांग्रिं मावगोन बेखौ समाजो खिन्थासिगोन। बराक सेरफांनि सिलचर नोगोरनि रामनगराव थानाय आइएसबिटि एबा बास स्टेन्डआव सासे मावबादिखौ पुलिसनि स्पेशल टास्क फोर्स एबा एसटिएफआ हमदों। हमजानाय मावबादिखौ धुबुरी जिल्लानि फकीरगंज थाना बेन्दों सार्चिया पकिया गामिनि आमिरुद्दिन आहमेद 54 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि होदों एसटिएफआ। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आमिरुद्दिन आहमेदआ थांनाय 2009 मायथाइयावनो सिपिआइ मावबादियाव जयेन जादोंमोन आरो आथिखालाव काछार जिल्लानि गोबां आदिबासि गामियाव गावनि मुंखौ सुनिल मुं लाखुमानानै मबिलाइजेशन एबा मेल मिटिं खालामगासिनो दङमोन। लोगोसेनो आथिखालाव डिब्रुगड़ जिल्लानि हानजायारि अबजार्भार बिफानावबो दङमोन आमिरुद्दिन आहमेदआ। भारत सोरखारजों बेन खालामजानाय सिपिआइ मावबादियाव आमिरुद्दिन आहमेदनि बिसियाबो सासे मावबादि सोद्रोमा होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायबावदों। लखिमपुरनि एसपि आइपिएस अफिसार आनन्द मिश्रनि रेजिगनेशन लेटारखौ आसाम सोरखारा दासिमबो गनायथि होआखै। माखासे इसिङारि नायबिजिरनाय खामानिया जोबाखै एबा दासिमबो आद्रा जानानै दं होननानै सुलुङाव फोरमायदों। मानो होनोब्ला आर 2011 आइपिएस अफिसार आनन्द मिश्र आरो DR 1993 एपिएस अफिसार रणदीप कुमार बरुआखौ मणिपुराव ट्रेन्सफार खालामनाय जादोंमोन। बेजों लोगोसेनो 13 APBNनि कमान्डेन्ट देबाशिष शर्माखौ लखिमपुर जिल्लानि एसपि बिबान लाहैनो बिथोन होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि आइपिएस अफिसार आनन्द मिश्रआ 16 जानुवारि 2024 निफ्रायनो गावनि रेजिगनेशनखौ आजावनांगौ होननानै आसामनि चिफ सेक्रेटारिनो गावनि रेजिगनेशन आर'जलाइखौ होदोंमोन। गोबाव समनिफ्रायनो दिन्दांनानै थानाय आसाम आरो मिजोरामनि सिमा जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मिजोराम सरकारा मोनसे बाउन्डारि कमिटि दानानै होदों। मिजोरामनि जराम पिपल्स मुभमेन्ट दोलोजों खुंजानाय गोदान सरकारा 100 सान जाहैनाय लोगो लोगोनो बे जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन होननानै थिरांथा लादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मिजोरामनि नखर मन्त्रि के साबडांगाया बे कमिटिनि मासिगिरि महरै थिसनजादों। लोगोसेनो हाग्रा आरो आबहावा सोलायनाय बिफाननि मन्त्रि लाइथांसांगाया लेङाइ मासिगिरि, मेम्बार सेक्रेटारि महरै नखर बिफाननि सेक्रेटारि एइच लालेंमाया। बेनि अनगायैबो सोद्रोमा महरै थिसनजादों फारियै गिबि मन्थ्रिनि पलिटिकेल एडभाइजार आरो चिफ सेक्रेटारि लालमुआनपुआ पुन्टे, मिजोरामनि DG टी रहमाना आरो एसिस्टेन्ट प्रफेसर जसेफ के लाफाकजुलामोनहा बे कमिटियाव थिसनजादों। बे खामानिखौ जाफुंहोनो थाखाय मिजोरामनि गोदान गिबि मन्थ्रि लालदुहामाया थाबैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमहैगोन होननानै सुलुङाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आथिखालाव 164.6 किल'मिटार गोलाव आसाम आरो मिजोरामनि सिमा दङ। बेनिनो माखासे ओनसोला जेंना गोनां, जायखौ दासिमबो सुस्रांजायाखै। बेनिखायनो सम सम माखासे गुलाय गुजाय थासारिफोरा नुजाबोबाय थादोंमोन। बाक्सा जिल्लानि फालुकदंगायाव मंगलबारखालि माउन्टेन मुभार्स NGOआ गोजां बोथोरखौ नोजोर बोनानै निखावरि गोरिब सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों। समाजनि बानजायनाय खामानि मावनायनि थांखिजों गुबुन गुबुन फरायसालि आरो फरायसालिमानि बारग' फरायसाफोरा खौसे जानानै
3 बोसोरनि सिगां बे NGO-खौ दानाय जादोंमोन। बेबायदिनो गुबुन गुबुन बोसोराव समाजनि सुबुंफोरखौ बायदि बिथिंजों मदद होबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो माउन्टेन मुभार्स NGO-आ सा 200 गोरिब सुबुंफोरनो गोजां बोथोरखौ नोजोर बोनानै बाक्सानि पालुकदंगायाव गांफा गांफा कम्बल राननानै होनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ समाव बिथांमोननि NGO-आ बेबायदिनो समाजनि गोबां बानजायनाय खामानिफोरखौ मावलांनो थांखि लानायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।